बर' सावथुन महरगिरिफोरनि आफाद जायखौ बुङो बिसा दिनै मिरु बर' सावथुन महरगिरि आफाद बिसानि गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय सानसेनि हाबाफारिजों दिनै मिरु बिसानि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाननि न'ब्लाङाव गाहामैनो जानानै थाङो। मख'नो गोनांदि थांनाय 11 एप्रिलखालि बाक्सा जिल्लानि साफागुरि कख्लाबारि फरायसालिमानि न'ब्लाङाव मिरु बिसानि गोजाम आफादखौ सिफायनानै 3 बोसोरनि थाखाय फिन गोदान आफादखौ दाफिननाय जायो। मिरु बिसायाव गोदानै सायख'जानाय आफादगिरि महरै फुंखा महिलारि आरो गाहाय नेतारि महरै गुरु पबित्र बर'खौ बिबान होनाय जायो। बेजों लोगोसेयैनो बर' सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय सा 29 सोद्रोमाफोरखौ गोदान आफादाव सायख'नाय जादों। दिनै अल इन्डिया रेडिअ'नि गागि मेथाइ रोजाबगिरि अशोक दैमारिनि मासि लानानै सामलायनाय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, क'क्राझार जिल्ला कर्टनि चिफ एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार उमेश चन्द्र ब्रह्मआ बाहागो लादों। मिथिनाय बादिब्ला दिनैनि समायखिरा लानायनि गेजेरजों मेथाइ रोजाबनाय आरो सावथुन मुलुगनि सायाव खामानि मावनांगौनि फारसे सावरायलायनाय जायो। आंनि जा मोनसे एक्सपिरियेन्स आरो दिनै 6 बोसोर जाबाय आं बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसन बिसायाव। बे बिसाया दिनै खोब महरगिरिफोरनि गेजेराव खम बिबानगिरिनि गेजेराव बिबाना बानस'नाय जाबाय, अभारटेकिं लानाय जाबाय। बिसानि मोनसे जा अर्गेनाइजेसन मेटार बेखौ आं ओरैबायदि फोरमायनो सानदों। बिसाया महरगिरिफोरनि अननायजों, जुजिनायजों आरो गोथारथिजों सोरजिनाय मोनसे अर्गेनाइजेसन। बेयाव जोंनि जा बिसानि नोंनि आंनि बा बिनि बैनि बेबायदि जेबो डिफारेन्स गैया। बे जोंनि स्टेट लेभेलाव आसामाव बिटिसिनि बारनानैबो आसामाव मोनसे गोथार अर्गेनाइजेसन। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि अर्गेनाइजेसनाव दा मावथि जों मोननो हाबाय। सिगांफोर मोनाखैमोन, खिन्थु देग्लाय बोसोर गोदान जिथु बडि, जोंनि गोदान बडिनि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जों वर्कार मोननो हादों। लेङाइ आफादगिरिनिफ्राय लानानै, सेक्रेटारिनिफ्राय लानानै, अर्गेनाइजेसननिफ्राय लानानै, अर्गेनाइजिं सेक्रेटारिनिफ्राय लानानै बा कालचारेल सेक्रेटारिनिफ्राय लानानै आसामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय मोजां मोजां महरगिरि आरो मोजां मोजां मावनो हानाय, मावनो गोरों महरगिरि बिथांमोनखौ जों दिनै मोननो हादों। आं सानो बे महरगिरि आफादा माने बिसाया फैगौ समाव बेबायदि गोथारथिखौ लाखिनानै आरो बेबायदि महरगिरिफोरनि गांनाय उखैनाय गासैबो सुजुग सुबिदाखौ लानानै सावरायलांगोन आरो हारिनि गेजेराव अकल सिनेमानि खामानिल' नङा, हारिमुनि खामानिल' नङा, सम सुबिदा नायनानै रायजो राजानि खामानि बा जाथिनि खामानि, हारिनि खामानिबो बे अर्गेनाइजेसना मावबोगासिनो दं आरो मावलांगोन। आरो बे जों दिनैनिफ्रायनो जोंना खामानिया जागायसिगोन। माने जों दिनै गासिबो बोसोरसेनि खामानिखौ जों मा मावगोन बेखौ जों दिनै प्लानिं खालामगोन। आरो बे प्लानिंखौ जों खालि बिसाल' जानानै मावनाय नङा, बिसाया इनिसिएटिभ लागोन। बेवहाय जोंनि जेसेबां माहारियारि आफादफोर दं बिथांमोनजों जों सावरायनानै जयै खामानिखौ मावगोन। आफादगिरि हिसाबैथ' आं थाबाय आरो जोंना वार्कारफ्रा ओरैबायदि स्टामिना गोनां, पटेनसियेल गोनां जोब, बिथांमोनखौ लानानैनो जों जयै खामानि मावगोन। बे मोनसे टिम वार्क। जोङो जोंनि प्लानिं मथे जोङो जोंनि ट्रेडिसन, जोंनि जेसेबां जोंनि कालचार दं जों बेखौ लानानै सिगां मावग्रोगोन। आरो बेनिफ्राय बबेबा जुदि नाङा बायदिब्ला जों बेखौ सेन्सर बर्डनि थ्रुयै एक्सेप्ट खालामनाय, बेनिफ्राय नागारनाय, जों बे खामानिखौ मावलांबाय थागोन। जोबोद गोख्रों आफादा आरो बेनिफ्राय जोंनि महरगिरि बिथांमोना जोंखौ माने मदद होगोन होननानै बिथांमोन बयबो लैहोर लैहोर ओंखारबोदों। सरकारनिफ्राय जों दा सरकाराबो खोनादों एबाराव बे खेबाव आफादा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबाय, मदद होगोन, बे खोथाखौ जों खोनागासिनो दं। आरो जों फर्मेलि गभर्नमेन्टजों जों रायज्लायगोन बेसे, ओमफ्राय हारि दानायनि मा खामानि दं बेखौ मावनो थाखाय। अर्गेनाइजेसना थांनाय बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय जा दाजानाय बडि
बा फैबाय थानाय समाव मावजागोन खामानि बे जोबोर गोख्रों जानानै दं आरो दा बड' हारिनि गेजेराव जोंनि महरगिरिफोरा जेरैबायदि मान सन्माननि गेजेरजों थांना थानांगौ जाबायदि रायजोनि गेजेराव खामानि मावलांनांगौ बा खामानि मावनायनि सुबिदा मोननांगौ बे बुस्थुखौ जों बे गोदान बडिया फैनाय समफोराव गासैखौबो बे बिसाया सावरायनायनि गेजेरजों माखासे बिथांखि लानानै मावफुंलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो माखासे खामानि मावलांनो हायाखै नाथाय जों गोदान समाव मावगोन होननानै सानदों जोंनि माखासे सावथुना हारि दानायाव समाज दानायाव बा समाज फोसाबनायाव जिबायदि रल लानांगौमोन सिगांफोर जानो हागौ बेबायदि लायाखै नाथाय फैगौ समफोराव बेफोरबायदि माखासे मोजां मोजां रल लानानै सावथुन दिहुनजानाय जागोन माने जोंनि गेजेराव फिल्म मेकार्सफोरनि गेजेराव बा डाइरेक्टर प्रडिउसारफोरनि गेजेराव राइटार्सफोरनि गेजेराव जों सेमिनार लागोन बिथांमोना अकल सावथुन खालामब्लाल' जानाय नङा बे सावथुना समाजखौ माबायदि बेंगोन माबायदि फोरोंगोन माबायदि समाजखौ दागोन बा डिसिप्लिन महरसिम लानानै फैगोन बा जोंनि महरगिरिफोरनि गेजेराव बिथांमोननि कन्ट्रिबिउसनखौ हारिमुनि कन्ट्रिबिउसनावनो जा बा समाज दानायनि कन्ट्रिबिउसनानो जा बेफोरखौ जों माबायदि रिप्रेजेन्ट खालामगोन बेनि सायाव जोङो माखासे सेमिनार लानानै बै सावथुनफोरखौ दिहुननायनि जों माखासे बिथोन होगोन होननानै जों बिथांखि लागोन आरो माखासे प्रडिउसार दं आरो गोदान गोदान माखासे डाइरेक्टर प्रडिउसार ओंखारदों नेम गैयै माखासे प्रडिउसार दं नाम गैयै माखासे मा होनो समाजा गनायथावै माने समाजा गनायथावै माखासे बेबायदि स्ट'रि लानानै सर्ट फिल्म खालामनाय दं बेफोरनि सायाव बिसाया जेब्लाबो नोजोर होनानै खामानि मावगासिनो दं गेजेरावनो ओंखारदोंमोन ओंखारनाय लोगो लोगोनो जोंनि बिसानि गेजेराव दावराव जाखायो दावराव दावसि जाखायो जों सावरायनानै लोगो लोगो बिथांमोननि सायाव मा स्टेप लानो हायो बेखौ जों लानाय जायो आरो लाबोबाय दं आरो बेबायदिनो ससियेल मिडियानो जा सर्ट फिल्मनि गेजेरजों जा बा लं फिल्मनि गेजेरजोंनो जा बेबायदि जुदि मालाबाफोर समाजा गनायथावै माबाफोर देखायोब्ला बेखौ बिसाया जेब्लाबो स्टेप लागोन होननानै जों बिथांखि लाखानानै दं आरो बेखौ लाबोबायबो दं आरो लानानैबो थांगोन मालाबा ओंखारनो हायो आनफर्चुनेटलि सोरबा गोदान प्रडिउसारा बा गोदान डाइरेक्टरा जाय बिसाजों लिंक गैया बा जाय कुनु दिन सिनेमा डिपार्टमेन्टजों लिंक गैया बे मानसिया मालाबा जुदि गावबागाव मबाइलफोरजों माबा फिसा सर्ट मुभिफोर खेबनानै होयोब्ला आनफर्चुनेटलि आपल'ड जालाङो 2 मिनिट 3 मिनिटनि गेजेराव बुहुमाव माने बिराद गोसारलाङो आरो जों बेखौथ' जेनेबा हमथानो हानाय नङा नाथाय ओंखारनायनि उनाव समाजाव जों जाहाथे गाज्रि गोहोम गोलैया बेनि सायाव जों बिसाया जेब्लाबो नोजोर होनानै जों खामानि मावलांगोन आरो मावबोगासिनो दं जों बेखिनिखौ बाथ्रा होयो बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानो जे कमन सेन्स होननाय मोनसे बुस्थु थानांगौ मानसिनियाव आं फिल्म खालामनो थांदों आंनि फिल्मा आंनि स्ट'रिया आसलथे मा डाइरेक्सनाव थांदों बे गनायथाव जागोन ना जाया आरो बे समाजाव जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ माबा प्रभाब खोलैगोन नामा आरो बे गाज्रि डाइरेक्सनजों बेयो थांदों नामा बेखौ सिन्था खालामनो हानाय मोनसे मिनिमाम कमन सेन्सआ बे डाइरेक्टर प्रडिउसारनाव थानांगौ होननानै आं सानो दिनैनि समाव डिजिटेल मुगायाव 1 मिनिटाव ससियेल मिडियाआव आपल'ड जानायनि उनाव जों बेखौ हमथानो हाया दा बेबायदिनो गोसारलाङोब्ला जों गोसारखांनायखौथ' जों हमथानो हाला नाथाय गोसारखांनायनि उनाव आरो जाहाथे बेबायदि घटना जाबावा जों बेखौ होबथानो हायो होननानै आंहा फोथायनाय दं आरो जों बेखौ बाथ्रा होयो दाथ' दिनै समायखिरा लाबाय बे समायखिरा बायदि मावलांबाय थानो हायोबा जों जौगानो हागोन मानो होनोबा जोंनो दा नांथारगौ जिनिसा जादों बे जोंनि सिनेमा खालामनाय जों बे बिथिङावनो फासयनानै दङ दा बेनिखायनो बेखौ दावगाहोनाया जोंनि खामानि बेजोंथ' दावगानो हायो मानो होनोबा बिसोर जादों एनलाइटेन पिपोल समाजाव बोरैहाय मिनिनांगौ बोरैहाय गाबनांगौ बोरैहाय दावगानांगौ बेफोरनि जे मेसेज बे मेसेजखौ बिथांमोनहा होनो हायो आर्टनि गेजेरजों सावथुन मुलुगाव दाबो फासयनानै दंखायो जों दासो जागायजेनदों बे हिसाबै जोङो इसेबां आवगायदों होनना बुंनो हाया दा बे दावगानायनि खामानिनि थाखायनो जानजि खाफ्रानांगोन आरो बेनिखायनो बेबायदि आफादा जों नांगौ जाना फैदों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব
মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।